Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दायो आं देलायबाय आरोना एसे माने एबसुनि कनफारेन्सआव सालबारायावथ' बिराद गिदिर मिटिं जागासिनो नालाय लोगोफोर। ओमफ्राय दायोयावनो थांनो नागिरदों आरोना जोंबो एसे देलायबाय लोगोफोर। स' आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मा दङ नोंथांमोन देखायलांबाय थानोसै। स' थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा थांनो ओंखारबाय लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय आंखौ माबोरै नुदों खोन्थाहरबानो जाबाय दे। फाइनालि जों मोनफैबाय आरोना ओमफ्राय लोगोफोरनि गेटनिफ्राय नायलांदो आरोना नै माबायदि माने साजायदों नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नै नायबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर।